खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 सेप्तेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजो हानबा। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा एसेयावनो रागा जोंगोन, सोरजोंबा नांज्लायनो हागौ। नोंथाङा दिनै सांग्रां जानाया मोजां। वृष राशि। न'खराव दिनै दावराव दावसि जागोन। न'खरनि सोरजोंबा दिनै नोंथाङा सोमोन्दो गावस्रागोन। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। मिथुन राशि। गोसोआव साननाय हनायफोरा बारा जागोन। साननाय हनायजोंनो खामानि मावनो गिनाय सोमजिगोन। गोसोआव गिनाय सोमजिगोन। कर्कट राशि। नोंथाङा दिनै खामानियाव गोसो होनानै मावगोन। गावनि साननाय हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय गोब्राब नाजागोन। सिंह राशि। दिनै नोंथाङा न'खरनि दोहोन सम्पति खहा जागोन। माबाफोर बायोब्ला नोंथाङा दिनै गलादारजों थगायजागोन। नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। कन्या राशि। नोंथांनि दिनैनि साना जोबोद मोजां। न'खराव दुखु दाहानिफ्राय गोजानाव थागोन। दिनै नोंथांनि गोसोआ खुसिजों बुंफबगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन। सोरजोंबा नांज्लाय खमज्लाय खालामनो हागौ। नोंथाङा पुलिसजों खाजानो हागौ। सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशि। नोंथाङा दिनै गोदान लोगो मोनगोन। लोगोनि अनजिमाया बांगोन। गासैबो मानसिफोरजोंनो नोंथाङा दिनै गोरोबनानै सोलिनो हागोन। धनु राशि। दिनै नोंथाङा खामानिफोराव जौगानो हागोन। साननाय हनायफोरा जाफुंसारगोन। गावनि साननाय लुबैनाय बायदि खामानियाव जौगानो हागोन। मकर राशि। नोंथांनि गोसोआव दिनै गाज्रि साननाय फैगोन। गावनि धोरोमनि सायाव फोथायनाय थानाय नङा। धोरोमखौ लानानै जानला मोनला बाथ्रा बुंनो हागौ। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा खेला दुला गेलेयोब्ला जेनगोन। खामानि मावनायफोराव गोसो जानाय नङा। लटारिफोर लायोब्ला नोंथाङा लस जागोन। मीन राशि। नोंथाङा दिनै न'खरनिफ्राय बिबान मोननो हागौ। न'खरनि गासैबो खामानियानो नोंथांनि आखायाव गोग्लैगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।